Aste. जों दिनै YTI मजलिसपुर ब्लक कमिटि बाय जों थानाय 3 दिन सिगां जों अरा कग्रि खालामनानै सिनि अकरा खरसा ताखौ ककरा साखामिया सुगिया बना जों नक तांगिरना होनो जों कग्रि खालामनानै आव हायखाना जों दिनै कगनार थाइका जों दिनै बना जों जे मानसक जों बिनो नक कताल जों दिनै तांगिर लाखा सिनो सुबा खाताय अरा सिनि ताखौ ससियल वर्कार ताखौ सुदीप सं बरबो जोंनो सुबाखा बरनो बेलाखेन पाइपला हामबाय जों साउन सानामो जों बसखां सालगा बुबाग्रान जे नाहर मुंटिखे बुबाग्रान जे दागि मुंटिखे जों जत्तना जों हांसाखे जों जत्तना सिन बररनो सिन बरन बागे जों बालखे जों सुबालायनो उनसुनो हामबाय Nen sini mongke. आंनि मुं जन मिल्टन देब्रमा आं YTI मजलिसपुर ब्लक कमिटिनि प्रेसिडेन्ट